जों स्केम खायमानि स्केम मानि चिनि अफिसार जेकुनु गदालै दंफानो जों बरनो प्रटेक्शन होनानै कासुनानै जाहाथे पाब्लिक रक एक्सपिरियेंस कैंडिडेट दो सय मेरिट नो योग्य नो चौजाक बरक नो माथों अमचिनि एडिसि हाफांनि ना हरमो हानिबाङैनो जों खानामानि लगे नो कैंसेल खायखा गे अर जागाव पाब्लिक नि हयते गोबां मा चिनि मीडियाव जों नोबो चिनि एडिसि हाफांनो हाया हमानि स्पेशली आनो सामानि चिनि एम रंनो सामानि जे बरक एम सीएम एमडीसी रो तिप्रामथानि गोबां मा नेता रो गदालजाक तंगै मानो बा तंगो हायरहि हमानि रो बनोबो आं क्लियरिफिकेशन दरिना नाय माने क्लियरिफिकेशन दनि मुसु जदि चिनि बिसिङो केबो कुबुल जा दंखे जों अमो पोस्टपोन खायखामोन दे स्पेशली आं अ जागा कुबुल जा हंखित आं ओ एग्जामिनेशन नो पोस्टपोन खायदि नै सालायां खामो चिनि महाराज नबो जों सालायां खामो जों सिनि तंग मा खामो एलिगेशन फाया को सानिनो जों प्रम एक्शन नाखा बनि सिगाङो मीडियाव कुनु फाया को जे आंसार की लीक हा हनै फाया को क्वेश्चन पेपर सी लीक मुहि फाय दो पुइलावो कयेकटा मीडिया नि फेसबुक ओ नुखा कक बुमा सालायखा आरो नेव क्वेश्चन पेपर लीक मुहि सिसु किंतु कॉन्फिडेंसली आं तावो फनो सामावो क्वेश्चन पेपर लीक निया आंसर की सी लीक जे क्वेश्चन पेपर लीक मुहि हमने बकुनो एविडेंस करे बेसलेस जदि केउ वेरीफाई खायने मुसुखे वेरीफाई खाली में हाइसी जे क्वेश्चन पेपर लीक मुहि सानाय न आं मीडिया नि बिसिं तै रिक्वेस्ट खायो नों प्रमाण दवै बसकांगो तय फैदि चिनि अरनि ताबंनि क्वेश्चन पेपर बाय मिलि रय नायनाय गुबै दे लीक खा किंतु आं पयतो साया जे क्वेश्चन पेपर लीक मुहि किंतु आंसर की लीक खा हानि बाङैनो जों कैंसेल खायखा ओंके जों अर जागाव ताबक डिसिसन ना लायखा सिद्धांत ना लायखा दिनै एम रो दं जों दिनै डिस्काशन खालायखा खालायमानि यागल जेहेतु दिनै रिक्रुटमेंट बोर्ड जों चेयरमैन लायखा दिनै बरं गोनां दाता मोहन जुमातेनो बने एक्सट्रा बार जारो जाग माने एक्चुअली जों बनो चीफ लीगल एडवाइजर हि तबो माने अर जागा जों बनो रिक्रुटमेंट बोर्ड नि चेयरमैन होनै सिना लायखा इंगे जों एफआईआर खायखा लगे नो एफआईआर खायखा नेने बनि क्लारिकल हिसाबै सामन खायने प्राइवेसी मेंटेन खायने नि बागै होनै बनो नो दायित्व लाय माने जागावो दिनै 2-3टा एग्जामिनेशन पाइ थांखा एग्रीकल्चर ऑफिसर इंजीनियर ते नेने PA2 नि एग्जामिनेशन पाइ थांखा आरो रो कुनो माने क्वेश्चन पेपर लीक माने रो कुनो प्रमाण करे एलिगेशन दं आं गसे एलिगेशन दं फियाबा अम एलिगेशन बेसलेस कुनो क्वेश्चन पेपर लीक या जे जागावो जेरक्स खायो आ जागानि चिनुबो सिक्रेटली खायो तयफै फायतो इंगे ताबं के डिमांड बाङै थांखना हयतो बनो प्रपोज रो बायखना हानि बाङै बनि चिन लीक मुहि जों दारना खायो एफआईआर खायखा बनि एगेन्स्ट निरजतो नसिहा रुगुरं जाखा एरेस्ट खायजाखा ब सोबा पाइखा पाइनानि बाङै सोबा प्रस्ताब खायखा बहायरावबो बुमसा हाहि खनाव हायफानो जेहेतु इन्वेस्टिगेशन मेटार बनो सोबा बोसोंबो सायमालिया सोबा नो बुमसा खाबो सायमालिया इंगे जे मा जानाय जे आरो जागा इनभल्व नाय बतो इन्वेस्टिगेशन नि बिसिं तै रंजाक सिनायनि बतो जों प्रेसार होय दङ टाइम टू टाइम जों प्रेसार होय दङ विभिन्न एंगल नि सिनि इंगे हानि बाङै जों ताबो सिनि रिक्रुटमेंट बोर्ड नि चेयरमैन जों कतावबो अपॉइंट खायनाय नोटिफिकेशन नखानाय दिनै बा खनानि बिसिं जों पसिबल दंखा इंके कताल रिक्रुटमेंट बोर्ड नि चेयरमैन बो जों डिक्लेयर खायने आपातत रिक्रुटमेंट बोर्ड नि चेयरमैन नि बनो जों नरै रग्राखा इंके ताबो बसकांगो जों बफ्र खायमोना जेहेतु 27,000 कैंडिडेट 27,000 का एक्जेक्टली 26,261 एग्जैक्ट कैंडिडेट प्राय 72टा स्कूल
680টা room 72টা स्कुलनि 680टा room mo examination ungni tongo hingke जों आसो गोबां मानो ताबो communicate खायि adjust खायनायनि गोबां मा public नि demand tongo north of center खायदि south of center खायदि दलाय of center खायदि हि हमani rok jodi जों wasongnai बोसोर दिननि बिसिं बनो zone wise examination खायनाय hingke time nangoi थांनाय जदि ताबोनि schedule खायनाय hingke जोंनि सामु आसो करै शुद्ध question paper change खायनाय ने आसोसि ताबोनि जे question paper answer key लिख माने बनो तो जों कारेलिया जे public rokनि demand public rok सामने जों पहिलाव बो discussion खायहां जे question paper 2टा 3टा खायनाय ने फेबा जों वानसका जेहेतु strictly privacy maintain ungui तंगबा कायसेबोनि चलायसिने हाय हनै चेले माने किन्तु ताबक जों वानसका तिने discussion खायखा 3टा पेपर जों खायनाय ABC पेपर first copy link फानो second copy by जों examination नाना ते question paper setting committee बो जों खानाय जदियो माने चिनि बिसि खायनाय माने ADC नि appointed borok bai खायनाय के ते कायसा जों jam o थांनाय आरो नेव question paper ready खायमानो आरो बो जों थांनाय इंगे आरो तेसे सिकुर इंगे बा ओ टाइम नि बिसि माना जाहंगे जों आरो बो थांनाय हायंगे बा जेकुनो institution आरो जागा जों बरनि तामसने question paper prepare खायमानि बोसोगनानाय per copy page नि बोसोगनानाय हम हायरो बरनि fees structure रो जों ना होनाय NIT फा हन्दि university फा हन्दि बा जेकुनो बायरेनि university फांखा जों बहाय वासो लायखा सालायखा किन्तु बर जागा खायनाय बो कय दिननि बिसिङाव नो फिक्स होय थानाय इंगे जों सम लायखा जुलाइनि बिसिङ examination schedule खायफिनाय फेबा जों ताबो सिनि सामु बम हाय टाइप के जों खायनाय बनि बाङै examination schedule खायमेयाखौ जेहेतु बसकांगो पंचायत इलेक्शन तंगो बनि सिगां जों बाहाय के कन्डाक्ट खायमोनो बनो जों चेष्टा नानाय इंगे अर जागाव जों तैबो बाहाय के नेने प्राइवेसी मेंटेन खायनाय बाहाय के अर्गानाइज खायनाय बनि बाङै बोसों आलादा के तैबो वासो लायफिनाय होनै जों दे सोमना लायखा इंगे आं पाइथागो अमनो सानाय जे सिनि ADC हाफां अर जागाव जों तामसनाय मेरिट ते निनि तामसनाय ट्रांसपेरेंट जों मेंटेन खायि रिक्रुट खायनि थांमानि जागा हम इंसिडेंट ungui थांखा पब्लिक रग हैरानिखा हानि बाङै चिनि जागा कैंडिडेट तंनाय एस्पिरेंट कैंडिडेट तंनाय रनबो निरनि मीडिया नि बिसिंति सानि मसुबो निरो दर्जनादि बसकानि बाङै रेडी उंदि कॉन्फिडेंस के फायदि जाते अर जागा नेता पेटानि निनि EM CM नि बर रोमांसि साख्रि मानाय फोरो हि एलिगेशन चलै तंमानि रनो कुनु बख्रकता हादि जों टोटली सिनि फेमिली न हंके मा फासि मैरिड बाय मा फासि हजाने हि सिनि फेमिली न हंके परीक्षा से सिरो रया तानि के आनि बाति जा नेने दिल्ली परे फायो बनसा से आं तारो दिहि माहो तानि के न और मैरिड बाय मा फनो बोलो आं सि बेर जानाय एटलिस्ट तारो दि हायरो हिसि सिनि गोबां रिलेटिव मं चेयरमैन सानि बसाजो बुतम बायरे परे फायने रो इंगे अमा केसि जों मेंटेन खायि दं जाते जों एलिगेशन उनियानाते इंगे सिनि TTRC हाफां जतति प्रासानि हामख्रायनि बागै जों बाहाय के कताल ऑफिसर छना मानो बसि सिनि नाहरम साबजिडियो ते डेप्टी PO जों तानि नाना हि दि सन्मान खाबाय पहिलाव न जों नु फायखा सिनि ऑफिसर अफ बाय सामं तांनि हिंके गोबां मा ताक साबजिडि लेवल निरो मीडिया तंनाय रो थांगै नायदि बरनि कुनो माने ऑफिसर नि एलिजिबल उनिया तार परिबो जों बरनो रेस्पॉन्सिबिलिटी रोगै मातम तानि के चिनि जे स्टाफ नि बिसिङो उपाय करे जों वासोखा एटलिस्ट ऑफिसर लेवल न गोरों ओ बरनो जों अपॉइंट खायनाय सिलेक्ट खायनाय मेरिट बेसिस हाय हनै जों परीक्षा नाखा जाते जों बनो स्टेट नि कुनो TCS ऑफिसर से कम यानाते जों ADC चालवै जों लासिउ सिनि जेडिउ न निनि DMO मीटिंग थांनि हि हंके DM बाय उ कोनामा ओ मीटिंग ओ हंके आसरो जागो बकक साइबो कुनो खना जाय आं इंगे बनि गतना तमाबा
sini officer ro eligible nya je diem by face to face kok sawani je kono scheme ni tui je kono government ni regulation rule ni bangai kok sani ge boroni kuno knowledge kri hani bangai additional staff officer mane lockdown khaijau ge chung nayo chini sub JDO te deputy PO recruitment khaiwi jate chung bono proper training kaham baire wa chini Delhi nini Haryana nini Pune hai institution no nini administrative ni training center kaha woro wi chung borok by challenge khaine boroni se kurungku khaine hai si chini wa somu inga oro jaga tabo incident ngui thang ha boni bang barban nakar ma samu phaidi buskango chung kaham ke khalene nirok public no suggestion constructive suggestion lo di hnei ang pabong ni musu suru negative simia samung tangnai bon tamu senai derawo seng kaha samung khaini hopane incident ngui thang ha hai gotnang thang ha tabok chung FIR bu khaja bo ai je related boto investigation bisinte majak sine inge phaidi chini em ni khokti bikisa kok khana laine